खागोन नैनो जाबाय अनारा नै अनारशिप ओरैनाय अनारशिप तामान लाजियो माने आङो भिडिअ बानायफैबाथाय लोगोफोर दायो आंना फाइनालि कमप्लिट जाबाय आरोना बोनाया ओमफ्रायना ओरैबादि कुदायानो गजोब्बाय आंना इमान खानाय बोनायाव जायै जायै खिथियो ओजों ओरै खासेया मालिकआ बोगासिनो ओमफ्राय जाग्राया नै जाना खिथिबाय दं इखौ गानबाथाय माबा रखम मोनलायगोन आरो आं मा होनो उकिल नोंनियाव खानाय बोनायाव फैसा गारनो फैसा दं नोङो इखौसो सुथिया जादो दहायनो खिथाखादो जाय ब्रुं ब्रुंनो इयाव आंनि सिगाङाव मोखां खिथि फैनाङा ओरै होनलाय संलाय खुमायावबा फुङावबा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना मानि इदलाबाय दंफाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर मानो होनोब्ला दिनै आं जोबोर खुसि मानो होनोब्ला माने अफार होदों आरोना आङो पार्लाराव थांनो नागिरदों जिहेतु आंनि खानाया ओरैबादि कारलि माने खेंख्रा आरोना बे खेंख्रा खानायानो आंना लावलायबाय नै ओमफ्राय बेफोरबादि लावबा आं थानो सुखुवा माने गुबुना जेखि बुङा मानो नोंखौ खानाय खेंख्राजोंसो मोजां नुयो मायो बिदि होनब्लाबो निजिनि गोजोननायासो देरसिन नालाय माने बिनि थाखायनो दायो आङो दाबसे जायगायाव पार्लाराव थांनो नागिरदों आरो जोंनि खाथिनिनो जों गामिनिनो आब' साया बेनियावहाय आङो अफार होदों होननानै मिथिनायखाय दायो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोना आंजों लोगोसे थुफावबाय थादो केमेरा हमनाय बिदि जायो नामा मोजाङै ओरै सिदा हमना लानो हाया नामा आंगा मांगालाय गथ'लाय सोर आंगा मंगा सोरखौ आंगा मंगा केमेराखौ ओरै लायो ओरै मानसिया ओरै खानायाव ओरै लायो आंगा मंगाखौ सोरखौ होनो सिदा लानांगौ केमेराखौ ओरै हमना थानोसो होदां नोंखौ ओरै लानो होआखै आङो हानानै माइरं बायजानानै आगार मोनाखै आरो नोंनियाव खानाय बोनायाव फैसा गारनो फैसा दं नोङो एसे सुथिया जादो दहायनो खिथाखादो आब' साया अफार होदो होननानै अफार होनायावसो आं थांनो नागिरदो जिबनाव मा जालांनो हमदों अखा हानानै माइरंखौनो मोनजायाखै ओंखामखौनो मोनजायाखै माखौथो जानानै नोंलाय उदैखौलाय फेदेरजोबना लाद' थिंख्लि उदै रखम बेफोरखौबा गम गैया खानायबो जानो अफार होनायखायसो थांनो नागिरदो आङो बापा हारे मा इदि कें जानाङा नै बाब्रिया ओरैहाय बोरैबा कारलि जाजोबलांबाय लेथ्रा बाथ्रानो ओमफ्राय ओरै बिरखो दावबादा जाय ब्रुं ब्रुंनो इयाव आंनि सिगाङाव मोखां खिथि फैनाङा ओरै होनलाय संलाय खुमायावबा फुङावबा गावखौ फोजानो थांबाय आंहानि जाय ब्रुङासो दाय जाबाय जाय ब्रुं ब्रुं आंनि सिगाङाव बेफोरबायदि एसे लेथ्रा खिथि फैना खुमायाव मानो नों आंखौ इमान इनसाल्ट खालामो ओंखायनोथ' आङो देलायो ओमफ्राय ओरैबादि मिथिगोना गोदोनिफ्रायनो ना बोनग्रा हाब्रु दैब्रुजों गेब्लेना थाग्रा मानसिखायनो खमायाव आङो थाफ्लांनानै बुरि रखम स्टाइल जाफ्लाङो ओमफ्राय नोंनि होननायावनो आङो खमाय एकदमबारे स्टाइलिश जानो लुबैयो टाइम फैलायबाय नालाय हिन्जावफोरा हौवाफोरनाव दाबिनायनि टाइम फैलायबाय हौ बबावबा दख'ना नांगौ हौ बबावबा बैसागोनि फालि गस्ला खानायबो जानो जियानो जा आं दा अफार होनायाव बोनानै लायनोसै नोंनि डायलगखौ खोनासंबाय थाबाथाय अफारा गैलासो होनलागोन 2000 years later लोगोफोर दायो आङो फाइनालि बे जायगायाव मोनफैबाय आरोना पार्लाराव पार्लारा बेनो ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ बे पार्लारा बबेयाव होनोबा बेयो जादों जोंनि सावरबिदा सक आरो ओमफ्राय बेयो जादों जोंनि हस्पिटाल आरोना बे मेडिकेल ओमफ्राय मेडिकेलनि सानजायाव दङ आरोना आब' सायानि माबाया मेडिकेल सोलायलांबाय सेलुना बेयावनो दं लेडिस बिउटि सेलुन साया होननाय लिरना दंखायो नोंथांमोना नै बेनारावनो नुखाजोबनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौबो बेयावनो होखानानै होदों नै ओमफ्राय दायो आङो सिङाव हाबलांनोसै आरोना लोगोफोर खानायखौ जि अखान्थि मोनदों आङो ओमफ्राय ना दा अफार होमारदों ना होमाराखै बेखौनो आं सोंहैनोसै आब'नाव आब' फैलायबायहाय मा सिखायदो बेवलाय पार्लार दं सोरलै मानसिया जों गामिनिसो फैना दंबोयो पार्लार क्लास लादो नै माबा माबि फानसोदो सं माथो बोजालायनोसै खानायबो जानो नागिरदों आं अफार होदो माथो फुजानो बैसागु गावआनो माबायाव नों वाट्सएपआव स्टेटास होनायगोन ना खारबोखादां अफार होदो होननाय लोगो लोगोनो बोजालायनोसै आरो अफार होदो होननानै जानला मोनला खालामना हरा आंनिखौ बारा बोनाङा ओरैनो मिलायना लाखियो आरो अफारबाबो माने एसे 2 किल' जागोन दे एसे लावनायखौ बोनो हागोन
गाज्रि नुद्रायोना खेंख्राबाथाय अफार होनायावनो बोजायाबा उफाय गैया फैसायानो इदिनो संसार जानाया थोस्लाबा बांद्राय खम लाखिया मिलायनासो लाखियो मिलायनानै आरोना मिलायनानैसो माने गाज्रि लाखियो खालामनांगौना मिलायनानै एसेल' खम जायो अफारबाथाय खिन्थु खमद्रायाव हाया आरो मिलायना लाखियो जेनेबा 1500निफ्राय स्टार्टिं सोरबा सोरबा इदिनो खमथाराव बोनानै खानाया गाज्रि जायोना बांद्राय खमावबो बोआ माने खमद्रायावबो मिलायाबाथाय आरो खामानिफोरखौ खायसे मोजां मावाना निजिनिया मिलायाबा मोजांबो जानांगोन ना खामानियाबो ओमफ्राय बोजानोसै आरो वा मा खालामना लादोलै काट्रा पार्लारनि मानसि नालाय माने दाखालि आबनाव फैनानै आं खानाय कालार फोनजालांदोंमोन आरो ओमफ्राय आङो इफोरबायदि साफा इदि शाइनिं जोंगोन होननानै मिथियामोन फार्स्ट टाइम बोजादों नङाबा आगोलो बिआरसि कालार मेट लगायना लाखायोमोन मुलियाव थारमाने ओमफ्राय आङो फोनजानो लुगैना फोनजाबाय ओमफ्राय आं एकदमबारे गांगाथुबाय होनहरबाय आरो आंखो केसपिया रखमनियाव लेथ्रा बाथ्रा फोनना फैनाङा होननायखाय गिनानै इ ससेयावल' फोनजादो आरो इ ससेयाव फोनजायासै ओमफ्राय दा आं अखान्थिसो मोनबाय आरो ना इयावबो फोनना आं होनखादोंमोन ना बे कालारा शाइनिं फैयो होननानै माने दाम खमनि कालार बायदि माने बुग्ला बुग्ला मारैबा जाना थाया माने जोंबाय थायो खानाया माने शाइनिं जाबाय थायो स्टाइल मोनदों मानसिफोरा खमाव नागिरोना खमाव आरो बहा मोजां रिजाल्ट मोननो ओंखायनो दामखौबो बाजेटखौ मिलायनानै लानांगो सोंनांगौ आरो बेसे सोंनांगौ माबायदि दङ होनबाना जों बुजायना होनो हायो किसुमान खमनिबो लुगैयो दख'ना गस्लाफोर बायदि जेसेनो दाम एसेनो मोजां डाइरेक्ट खानाया नोङो जिमान गोबाव जाबाबो बियो डेमेज जाया आरो माने कालारा डेमेज जालाङा माने सुजानानैबो एसे फ्रिजि जाया माने खानाया ड्राइ जाया इखौ गानबाथाय माबा रखम मोनलायगोन आरो आं मा होनो उकिल जाफ्रामनाय रखम मैखौबो नाङा बैसागो देलायनोसै होमबा बैसागुआव देलायबा मायाव देलायनो हौवानि देलायनांसिगोन आंबोहाय बोरैबा होनखायो थारमाने खानायखौ नुबानो मा एसे गुज्रेंज्रें पाग्लि रखम ओंखारफैना इदि मोनो ओमफ्राय बोजानो थांनो नागिरबा आरो बैसागु मानो बोजानो नै हेब्रेबाय थायो हेब्रे गनो मालाय लाङो जा खस्थ' ओंखाम संनायाव माबायदि जादों बिदिया नुवाखैनो आङो न'फोराव खामानि दामानि मावनानै इदि पार्लाराव दसे जना थाफैनो मोनबा गोसोफोरखौ बिराद खान्थि मोनो आरोना इखौ हिन्जावफोरासो बुजिसिगोन आरो हौवाफोरा आरो मानि गाजा जानसिगोन हौवाफोरा गोसोबां फैनाय सम हौवाफोरा ओमफ्राय जों आरो टाइम जायाना गाबोनसो नङाबा फैनो हायाना दसे मुसुगुरफोर फुजानो फैनो मोनबा फेसियेलफोर खालामजानो फैनो मोनबा जनो मोननानै खान्थि मोनलायो बिदि एकदमबारे फोननानै नेगासिनो आरो ओमफ्राय नै पार्लार मालिकआ माबा दिंगायाव मा दिंगासो होनो जोंना ससपेनाव साहा लोंगासिनो नै जों लोंखांजोब्बाय बे भिडिअखौनो जानाय लोंनायाव लानो बावगारलायलाङो आरो नै बेबो बाबाय खोमा मावथ'नो बाबाय रेस्ट लादो दसे बा हेयार काटआ नै डेन्जार मा होनो इदिखो स्टेप काट ना मा होनो दख'ना बेफारियाबो इयावसो दंफैयो मेंदो साहा लोंनो लेंहरदोंमोन नै साहा लोंखांलाय लांबाय दाबो जोबाखै हे भगबान जाबायना बे घन्टा दोनैसो मिथिसिगौ आरो नेनानै मेंगुलाय लांबाय आरो एकदमबारे इन्टारेस्टनो लोगोफोरजों लोगो मोनलायनानै बिराद रायलायबाय ओमफ्राय दायो सुनायनि लामा मोनलायबाय आरो हाबाफारि सुनायनि हाबाफारियाव उन्दुना होलायसै दसे खिथानो अरैसो रोमै माबा जानो मोनो इयाव फैबा लोगोफोर दायो आंना फाइनालि कमप्लिट जाबाय आरोना बोनाया ओमफ्राय ना ओरैबादि कुदायानो गजोब्बाय आंना इमान खानाय बोनायाव जायै जायै खिथियो ओजों ओरै खासेया मालिकआ बोगासिनो ओमफ्राय जाग्राया नै जाना खिथिबाय दं बिदि जाना खिथिबा कुदायानो गजोबलांबाय आंना सोर भगबान बोरै अरखे अरखा जालायदोंनो फाग्लि माखा आलुखौ जानानै ओमफ्राय बिदि जानायाव सोर कुदै गवा नै जेबो बुंथ'ला आङो
제 온네. हाथाय मारामफोर खिन्नानै 땀만 그쵸. 이양산 이거. 이 칸에 급제된 바 이진 라랑는 지니. 내가 막 하나보다 그래 그래 진짜 이제 좀 하자마자 맛있게 자야 내가 막 그쳐서야. 빨아로 마음 자이네. Zero ko simu datang kan? 하나 미산 빈다네. 기자자. saya pala langsung menjadi berke 아유, 하신 구워봐. 이제 그 밑에 구워봐. saya pala langsung menjadi saya coba bawa ibu betul mendangan Kan zero mu datang? anda bawa mendangan 크지만 믿지 문장. coba betul mendangan लोगोफोर नै दायो फाइनालिबो जाबाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि नुदो कमेन्टआव फोरमायहर माने अफार होनायावनो थाब थाबैनो फैलायबाय आरोना आङो अफार होनायावसो बांसिनानो फैखायो ओरैनो फ्रि टाइमावथ' आंहा बिदिनो फैसाफोरालाय बिदिनो मोनबाबो बयनाबो थाखायाना ओमफ्राय ओंखायनो आङो पार्लाराव अफार होनाय लोगो लोगोनो फैबाय आरोना आब'नाव ओमफ्राय बिराद मोजां मोनलायबाय मानो होनोब्ला नै खानाया आंना खेंख्रा जाबायमोन आरोना ओमफ्राय नै सिदा जाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै सिदा जाबाय लोगोफोर बेफोरबायदि सिदा थाबाय थानो मोनबा ओमफ्राय लासैनो एडजास्ट जालाङो आरो फार्स्ट दे खालि बेफोरबायदिनो सिदा सिदा जाखायो ओमफ्राय बयसफोरा बुंहरो ओइ लेथ्राथारसो नुबाय होननानै खिन्थु बेफोरबायदि सिदा जाबा बिराद मोजां मोनो आरोना जोङो खेंख्रा खानायफोरा ओमफ्राय बिदिनो जायफोरा बोजानो गोसो जानानै दं जेनेबा एसे खम लागोन आरो दा अफार सोलिदों नालाय खम जाखागोन फैसाया नोंथांमोना फैलायबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ गाहायाव होनानै होखागोन नैनो जाबाय अनारा नै अनारशिप ओरैनो अनारशिप तामान लाजियो माने आङो भिडिअ बानायफैबाथाय तामान लाजिखायो आरो आब'आ आंखौ भिडिअ लाथारनाङा दे जालायो लानिब्रा हो खेबसे लानि काट्रा बानायना लाखादो नुदो गावहानि खानायखौ माने बेयाव सब फेसिलिटिखौनो मोननो हागोन आरोना ओरैनो बुंनाय बायदि जायो थ्रेडिं खालामनायनिफ्राय हेयार काट खालामनायनिफ्राय मेकआप खालामनायनिफ्राय ओमफ्राय फेसियेल खालामनायनिफ्राय मा इसेखौ खिथायबोयो Sob mana? सब मोनो आरोना ओमफ्राय ना दायो अफार सोलिगासिनो नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय इ माखाया सब पार्लार लानाय गोजा आरो ओमफ्राय नै बिथांजोआ जादों दखान बिनाबो दखाना खाथियावनो दं खिथिनो र' दखानखौ खिथिनो दुखु मोनो बिसोरा साउदुर बिदा सगावनो माने इयो आब'नि दखान इयो साया लेडिस बिउटि सेलुननि एकदमबारे सिथाबनायावनो आब'नियाबो दखाना दं आरोना रैसुमै दख'ना गला रैसुमै दख'ना गला बेयो जोंनि साउदुर बिथा सकनि मेडिकेलनि नै सानजा गालावनो दं आरो आब'नाबो एकदमबारे सिथाब आरो सानैनाबो बिनाव माने नांनाय मानि आर'नाइ दख'ना गामसा गासिखौबो मोनजोबो आरोना नोंथांमोना बयबो नायफैनानै बायनो हागोन माने दखाना गोदानसो आरोना माने कालेक्सनफोरखौ नोंथांमोना बिनाय बायदि मोनजोबो आंबो बेयावनो खाथि नालाय बायफैयो आरो ओमफ्राय दायो नै बिथाङा अनलाइन अर्डार हरथ'वाखै नै लासैसो खालामगोन खोमा दखाना गोदान ना बिदिनो दा बैसागोनि कालेक्सन लाबोखै लाबोदो मोजां आर'नाइ लाबोखायो टंफ्लायाव दं बख'थ'वाखै माने मानसिफोरा फैथ'वाखै नालाय लांनांगोनहाय बख'थ'वाखै सर इदि नुबा लांबायानो थारमाने लाबबायानो सर इदि गोजा नुबा थानो हाया आं गोजां सिब गैया बैसागु बोथोरा सफैलायबाय खानायबो बोबाय आर'नाइबो लाबाय नै दख'नाबो लादो ओमफ्राय आं लांमारगोन दख'नाखौबो लादोब्रा माथानि दङ दख'ना लाया दख'ना बायनो फैसा गैया ओइ आब' थांसै बेसेबा थाखाबायहाय बेथो थांसै थादो नोंहाबो नै बिब'आ जाना बिबाजैया ओमफ्राय नै आङो आर'नाइ गांनै लाबाय गोजा आर'नाइ मा लांखांबाय आंबो गोजाखौ मोजांथार नुनानै लाखाबाय आङो बोरैबा
सोंफ्लाखैमोन गोजाखौनो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम गोजा बेलेग बेलेग कालारखौ लाबाय थायोमोन थांसै जोंहा बाय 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 देलाय फैबाव एबार फेसियेल खालामबाय एबार ओइ खानायखौ सुजानांगौ मोनसे बैसागुनि सिगां फै बाय बाय